BTC हालामावबो बिसायख'थिनि दुंहाव उदालगुरियाव बिसायख'थिनि हिंसानि जाथाय UPPL मददगिरिखौ गाग्लोबनायनि अजद BPF दोलोनि हेंथायै गाग्लोबनायनि अजद सिखारदों BTC हालामाव गोख्रों जादों बिसायख'थि फोसावदिं थांनाय हराव 42 नं उदालगुरि बियाबाव गाग्लोबनाय जाथाय जानानै थांदों UPPL दोलोनि मददगिरिफोरा गावसोरनि लोगोफोरखौ भैरबकुन्दसिम दोननो थांनायाव भैरबकुन्दनि आउटपस्टनि मोखाङावनो BPF दोलोनि मावथिफोरा अन्थाइ खुबैना गाग्लोबनायनि अजद सिखारदों आरो बे गाग्लोबनायाव बोलेर' निअ गारिनि ग्लास बायो आरो गारि सिङाव थानाय सानैसो सुबुङा जोखोम जानायनिबो बेरफुसार अजद लाबोदों UPPLनि मावथिफोरा बिथांमोना जोंखौ गाग्लोबनायानो जाहैबाय कमसे कम 15 इन्सि बा 20 इन्सि 25 इन्सि बेबायदि अन्थाइजों जोंनि गारिखौ बुख्रुबदों दा जोंनियावथ' जोखोमा जोंनिया गारिया टटेलि ग्लासा सारिगिदिं बायफ्लेजोब्बाय आरो जोंनि गारिनि बडिफ्राबो गेरेबदों आरो जोंनि माखासे हान्जानि मानसिफ्राबो जखम जानानै दङ BPFनि मावथि बिप्लब दैमारनि हेंथायै अजद उदालगुरि थानायाव गसर होबाय UPPLनि मावथि बिलियम दैमारनि बे बेरफुसार अजद जाथायजों भैरबकुन्द आउटपस्टनि आइसिनि हेंथायै लोब्बा थानायनिबो सन्देह फोरमायदों UPPLनि मददगिरिया गाबोन समसिम थि सिमा सम हमनानै होबाय UPPLआ नङाब्ला आयेनजों दावहा होनोबो हुमखि होबाय UPPLनि मावथिया जाथाया थाना खाथियावनो जादों आरो बे थाना खाथियाव जानायनि जाहोनानो जाहैबाय बिसोरा थानाफोरजों बा भैरबकुन्दनि आउटपस्टनि आइसिजों माबा मोनसे लोब्बा दङ नामा ना आइसिया बिसोरनिफ्राय माबाफोर जानानै दङ नामा दा बिनिखाय जों सोंखारिदों जे भैरबकुन्द आउटपस्टनि आइसिखौ बे गुन्डागिरिफोरखौ बे सानसे समाव बा गाबोन समसिम जोंनो हमनानै देखायनांगौ आरो मानोना नङाब्ला जोङो कलमजों आरो लेखाजों बिथांखौ दावहा होगोन उदालगुरि बियाबाव NDAजों मदद होजानाय बिजाथि महरै बादायदों बारग' मन्त्रि आथिखालनि BTC डिपुटि चिफ रिहन दैमारि गुबुन फारसेथिं बेरेखा महरै गसंदों एबसुनि बारग' आफादगिरि UPPLनि बिजाथि दिपेन बर' उदालगुरि बियाबाव BPF UPPLनि गेजेराव दावहा बिजाथि रिहन दैमारि आरो दिपेन बर'नि गेजेराव भट दावहा सोर जोबथा मिनिगोन रिहन दैमारि ना दिपेन बर' बेखौ फैगौ 9 एप्रिलाव उदालगुरि बियाबनि भटार रायजोफोरा थि खालामगोन बिसोर सानै बिजाथिनि गुबै थावनि उदालगुरिनिफ्राय उपेन दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24